बे फिसासा जायगायाव मोनसेल' एमपि सिटनि थाखाय बिदि नांलाय खमलाय खालामनानै लाबानो गैखाथारा, जेबो लाब गैया। थांनाय 10 बोसोर नब कुमारा एमपि जाना थांबाय, दा बेहाय खाबु मोनदों, बेहायबो सेलाय बेलाय। दा मा होनबावनो आरोना, एख' गैया, लाब गैया लोगोफोर। lwihwrkwo khumdon muli amar ekshur amar party boshe thake ekbilor manu amar attack koribo aise joakale gari to ase yate bangato ami 15 bochore eneka kitia pura nachi oi etia jasam खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय आदैमोन मादैमोन आरो लोगोसे आंनि लोगोफोर। दिनै क'क्राझार लकसभा बिसायख'थिनि भट थुनाय हाबाफारिया थांबाय आरो बेहाय जोंनि बर'फोरनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। लwihwrkwo बिथांखौ गाग्लोबदों। एबसुनि खोमदोन मुंनि सासे सुबुङा इउपिपिएलनि मानसिफोरखौ लानानै गाग्लोबदों होननानै बुंदों। दा बेखौ आं बुङाखै, बेखौ निउसनि गेजेराव बुंदों, रोखायै बुंदों बिपिएफ पार्टीनि मानसिफोरा। दा बिदि जायोब्ला बोरै सोलिगोन बेखौसो आं सानगासिनो दङ। दा भटआ जाना थांबाय आरो बेनि गेजेराव दावराव दावसि। जेराव बिदि खोनायाखै आं दिनै, नाथाय जोंनि क'क्राझाराव एकदमबारे गथ' गोरलैफोरनि बायदि नों बेखौ खोमायाव दांलाय, नों बेखौ खोमायाव दांलाय बिदि बायदि जादों आरो। दे नों बेखौ खोमायाव दांनो हागोनबा बेबायदि बुंलायनाय बायदि जादों। एफाग्राब गेदेर गेदेर जाबाय, बर'नि खुंथाय मोननाया 20 बोसोर बारलांबाय, अब्लाबो मा होनो आरोना जोंनि बर'फोरनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव दावराव दावसि बा दुंहाव थासारि। बिनिया बेखौ बुयो, माबा बुथारलायनो नागिरो। मैयाबो हाग्रामा बिथांखौ बुनो होसोदोंमोन जाहैबाय। दाखालिबो प्रहलाद ब्रह्मनि न'खौ अन्थाइजों खुबैदोंमोन जाहैबाय। आरो मैया lwihwrkwo गारिखौबो बा न'आवबो अन्थाइजों खुबैदोंमोन। आरोबाव दिनै lwihwrkwo बिसायख'थिनि सानावनो गाग्लोबदों। दा आसरित, दा बिसोरखौ सोर गाग्लोबनो होदों? ना जोंहा दैदेनगिरिफोरा रां हरदों नामा बिसोरखौ बुनानै? दा मा बुंनो आरोना, जोंनि हादोरा मा जालांखो? बुलायनाय सुलायनाय सान्थि फैबाय होनना बुंदों, नाथाय अबे सान्थिया? दा मानसिफोरा बुङो जोंनि बड'लेण्डआव सान्थि फैबाय होननानै गोबां मानसिफोरा भिडिअ बानायदों, नाथाय दा असान्थिसो बियो। दा बे बिसायख'थिनि समाव बुलायनाय, बुनो सोलायनाय, एबसुनि मानसिया इउपिपिएलनि मानसिफोरखौ लाबोनाय, बिदि बोरै जानांगौ? बिदि जानाङा सान्थिनि माबायाव, ओनसोलाव। दा जोंल' बुङा बा माखासे इउटिउबारफोराल' बुङा, गोबां दैदेनगिरिफ्रा बुंना लायो बिटिआरआव सान्थि फैबायनो। दा बेनो जाबाय सान्थिया, नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। दा बे मेटार नङा, जायखिजाया नोंथांमोना सोरनो भट होखो, जाय मानसिया मोजां बेनो होखोना सोरबा गाज्रि मानसिनो होखो, नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय। जायखिजाया आथिखालाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव मोननैबो बर' दै, सासेया प्रमद बर', सासेया हाग्रामा। दा बे सानैयाबो मिलायलाया, मा होनो बिदिखौ, बिमा गदाय। सानैबो बिमा गदायनि फिसाज्ला बायदि आरो। सासेया बिमा गेदेरनि, सासेया बिमा उन्दैनि। बिमा गदाया ओंखारजाबाय, बिमा गिबिया लाखिजाबाय, बिदि बायदि जादों। दा मा होनबावनो आरोना लोगोफोर, एख' लाब गैया, जेबो लाब गैया, मुलाम्फा गैया। बे फिसासा जायगायाव मोनसेल' एमपि सिटनि थाखाय बिदि नांलाय खमलाय खालामनानै लाबानो गैखाथारा, जेबो लाब गैया। थांनाय 10 बोसोर नब कुमारा एमपि जाना थांबाय, दा बेहाय खाबु मोनदों, बेहायबो सेलाय बेलाय। दा मा होनबावनो आरोना, एख' गैया, लाब गैया लोगोफोर।